खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां। गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा ज' जाना जि जोम आदार जामुं मुवा बेसाद राननानै होदों। गुवाहाटीनि चिलसाखो मुंनि जायगायाव थानाय थागिबि बर'फोरखौ सोरखारा सिलिंखार खालामनाय दुखुथिया नखरफोरनो गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसाफोरा आदार जामुं मुवा बेसादफोर राननानै होदों। न' बां बुफायजाना सिलिंखार खालामजानाय दुखुथिया सुबुंफोरनो मुवा बेसाद मदद खालामनाय हाबाफारिखौ दैदेननो अदालगुरिनि कटनियान अर्जुन नार्जारिया। बे समाव बिथांमोना माइरं दालि जानाय थाव सिरा बिस्कुट सेनि आइजोफोरनि नेपकिन गाननाय जोमनाय जि बायदि मुवा बेसादफोरखौ अनसुंथाइ महरै बावहोयो। फिसा फिसा बस्ता मोनबा जों लाबोदो दे दालि एसे लाबोदो जोङो माने खमियाव माने 30-32 केजिसो जों लाबोदो ओमफ्राय आलुखौबो जों एसे लाबोदो 15 केजिसोल'सो जोङो बिस्कुट जोङो गथ'फोरनि थाखायल'सो लाबोदो नोंसोरनि थाखाय लाबोयाखै दे मोनसेल'सो कार्टन लाबोदो बेनिखायनो जोगोनारफोरखौ गरमाव बारा जायोब्ला गरम जागोन होननायखाय 7थाल' लाबोदो जोङो बारा लाबोयाखै मा प्रेसार जागोन ना जोगोनारा गरम ना ओमफ्राय बेनि उनाव सिराखौबोथ' बर'आ सिरा जायालै बे जायफ्रा बेमार जानाय बिसोर जाहाथे ना 10 केजिल' जों लाबोदो बेफोरखौ मोना ओमफ्राय गाननाय जोमनाय जिनि बेलायाव जोङो माखासेखौ नै जोङो बेयावनो बुंगोन जे बाहायखांनायखौलाय मानो लाबोनांगौ होबा मोजां होनांगोन ना ओरैनो ना बिदिबो नङा दे जोङो माखासे गोदान बायबाय माखासेखौ जोंनिफ्रायनो जायखौ जों जेनेबा बाहायथावना खिन्थु बेयो जोङो सोरखौबा एकदम माने दुखुनि समाव मिनिनो होननानै जों बेखौ होआखै आरो नोंसोरबो बेबायदि साननो हादे माखासे गोदान दङ आरो माखासेया बाहायखान्दा खिन्थु बिराद मोजां गानजागोन आरो दै ओमफ्राय बिनि उनाव जोङो बेदरखौथ' दुखुनि समावबो अमाखौ जाखायो बेनिखायनो जोङो मा लाबोदो थाव एसे लाबोदो कार्टन मोनसे दै कार्टन मोनसे अमाखौ बायना जाबसै सार बिसोरो फैसा होलांसोदोंनो बिराद लिडार फैदोंनो माथो ने मिडियायाव बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों ओमफ्राय मादैमोन स्पेसियेलि जायफोरा जेनेबा सिख्ला गथ'फोर दङ बेफोरखौ रायज्लायनायाव लाजिनाङा दे जेथिया जोङो मेनस्ट्रुएसन जायो बे इसोरानो दाना हरखानाय दा बेखायनो उसुबिदा जागोनदां जों साननानै बिराद बुरजा जोङो नेपकिन्स जोङो लाबोदो 360टा पेकेट बेयाव ओमफ्राय पेकेटआ मेरला दंबावो दा बेखौ नोंसोर मोजाङै माने 500निबो बारा जागोन दा नोंसोर मोजाङै माने जायफोरनो नाङा बेफोरखौ ओरैनो बाहायनाङा नांगौल'सो ओमफ्राय बेनि उनाव बिस्कुटखौबो आरो उन्दै गथ'फोरा माने बिसोरल' जाया नालाय बाहाय आरो सिख्ला दबदबाबो जायो नालाय मिसकल रायज्लायग्राफोरा बिसोरनोबो जों लाबोदो दे 20 पेकेट ओमफ्राय बेनि उनाव दै बथलखौ जों सानबाय जों बारा लाब्ला जोंल' अनजोबा बेलेगालाय महा फैनो नङा होमबा बेनिखायनो मोननैल' कार्टन लाबोदो दे ओमफ्राय बेनि उनाव जोङो केकबो लाबोदो ना केकखौबो गथ'फोरा जाथो 80टासो पेकेट जों लाबोदो ओमफ्राय दा बयनिफ्राय देरसिन खोथाया नोंथांमोननि बे बाथौ समाजनि आफादगिरि आदा दिब'दो जों रायज्लायहरनाय नैबे दुखुनि समाव नोंसोरनियावथ' बिराद लिडारफोरा थांदो संगठनफोरा थांदो नाथायब्ला मा मोनसे बुस्थुखौ रावबो लांनो बावगारथ'नानै दङ नांथारगौ एकदम नांगौथार नैबेनि समाव बिथाङा बुंबाय जोंनिया उन्दुनायफोरा माने न' बाङाथ' गैखाला जोङो तिरपाल बनानै उन्दुयोब्लायो दैया माने दैब' जायगा